खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 सेप्तेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। मेष राशि गोरोन्थि हाबा मावफ्लांना खाजानो गिगोन, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। बृष राशि माबा मोनसे हाबा मावनायाव धैर्य हमनाया गाहाम, खामानिया जाफुंसार जानो हागौ। मिथुन राशि नंखाय बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआ बायफ्लेगोन। कर्कट राशि गावखौ माबा मोनसे गिदिर बिबानाव फसंना लानो हागोन, गोजौ फारसे जौगालांगोन। सिंह राशि गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि गुन गोनां हाबा मावना मोजां मुं गोसारगोन, बयजोंबो अनसायजागोन। वृश्चिक राशि गोदान मिजिं लानानै आगान सुरनो हागोन, गोसोआव गोथार साननाय फैगोन। धनु राशि जेरावखि थाया सुथुरा नोंथांखौ सोफै सोफै खालामगोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। मकर राशि गोमाना थानाय मुवाखौ मोनफिननो हागौ, गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि नखराव रंजा खुसियै बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन, बिमानि सुखु फैगोन। मीन राशि साननायफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसोआ असान्थि जाबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 26 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं। आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि एसवेर गिफ्ट आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन। लोगोसे स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9854 092134 863 8863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।